खुलुमबाय लोगोफोर, गोदान आपडेटआव बयखौबो बरायबाय। बिसायख'थिनि खौरां लाबोदों आं नोंथांमोननि सेराव। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दिनै इलेक्शननि फर्थ रिजाल्ट सानदोंमोन आरो बिनि फिथाइया ओंखारबाय। बबे दोलोआ देरहाखो, बबे मासियाव आरो सोर सोर देरहाखो बेखौ मिथिनो हागोन। राजखान्थिनि गेदेर खौरां। उफ्रा बिसायख'थिनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। आसामनि मोनबा बियाबावबो बिजेपि इउपिपिएल जथाय दोलोआ देरहासार जाबाय। बिजेपिआ मोनथाम मासियाव देरहासार जादों, ओमफ्राय इउपिपिएलआ मोननै मासियाव। बिजेपि देरहानाय बियाबफोरा जाहैबाय भबानिपुराव फणिधर तालुकदार, हावड़ायाव सुशान्त बरगहाय, मरियनीआव रुपज्योति खर्मी। गुबुन फारसेथिं इउपिपिएल दोलोआ मोननै मासियाव देरहासार। इउपिपिएल देरहानाय बियाबा जाहैबाय गसाइगावआव जिरन बसुमतारी आरो तामुलपुर बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि जलेन दैमारिया देरहासार। बिथांमोना गोबां भटनि फारागथियाव देरहासार जानो हादों। दा मोनबा बियाबावबो बिजेपि इउपिपिएलआ देरहासार जानो हादों। बिटिआरनि बे गसाइगाव आरो तामुलपुराव इउपिपिएलनिफ्राय देरहासार जायो। सिगाङाव गसाइगाव बियाबा बिपिएफनि दखलाव दंमोन। देग्लाय उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएलआ बे गसाइगाव बियाबखौबो दखल खालामनो हाबाय। बे समाव गसाइगाव आरो तामुलपुराव इउपिपिएल दोलोखौ देरहासार होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' लोगोसे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया भटार्स रायजो राजाफोरनो गोजोन साबायखर हरदों। बेनोमोन लोगोफोर बिसायख'थिनि सुंद' आपडेटआ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट खालाम, लोगोसे शेयार खालाम। गोजोन्थों।